जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि गायसन सान बे गायसन सानखौ गुवाहाटीनि कलाक्षेत्र बेयाव जोङो खुंनो थाखाय सानसेनि हाबाफारिजों लाहार फाहार खालामदों। फ्राय लाहार फाहारनि खामानिया सोलिबाय थादों, फ्राय जाबाय। मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन खौसेथि बर' सुबुं आफादनि जिल्ला आफादफोरा। गासै 1300 जिल्लानि जोंहा डेलिगेट्सफोर बिथांमोना बे हाबाफारियाव फैगोन, बाहागो लागोन। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गोबां आलासि जोङो हांख्रायदों। हाबाफारि बायदियै जोंहा फुङाव 9 रिंगायाव फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोंहा फिरफिला बिरहोगोन आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियाव जोङो सासे जर'खा आलासि लेंदों, बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मानगोनां मासिगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि बिथाङा बे हाबाफारियाव जोंजों बाहागो लाफागोन। बिनि उनाव 10 रिंगायाव मोनसे जोङो हाबाफारि लादों एबार खौसेथि बर' सुबुं आफादा, जे बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि बेन्दोङाव गोलैनाय गासैबो बर' फरायसाफोरनिफ्राय जोङो गाहायै बर' बिजोंखौ स्पेसियेल केयार लानो थाखाय बर' बिजोंनि 75% एबा बिनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ जोङो बे हाबाफारियाव बरायगोन। लोगोसे आदार्स मिडियाम बर' बिजोङाव फरायनाय बर' गथ' एबा इंराजि बिजोङाव फरायनाय बर' गथ' बिसोरनिफ्राय जोङो 10 जोङो टप 10 जोङो सायख'दों, बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बरायगोन। आरो गोजौसिन फरायसालिनि जोबथा आनजाद जेखौ हायार सेकेन्डारि होनो, बिनिबो जोङो फरायसाफोरखौ गासै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बेन्दोंनि 10 टप 10 जोङो सायख'नानै बे हाबाफारियाव बरायगोन। आरो दाख्लै बावैसो DID लिटिल मास्टार सिजन 5 बेयाव उइनार जाबोनो हानाय नबजित नार्जारि बिथांखौबो बे हाबाफारियाव बरायगोन। बे हाबाफारियाव जोंहा आलासि महरै, गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सोलोंथाइ बिफाननि मानगोनां EM अनिल बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियाव आसामनि ADGP मानगोनां बिथांखौ जोङो बुंथिगिरि महरै हांख्रायदों, बिथाङा फैगोन। डक्टर अनजलि दैमारि मानगोनां डिब्रुगड़ इउनिभारसिटिनि फोरोंगिरि बिथाङा गुवाहाटी इउनिभारसिटिनि फोरोंगिरि बिथाङा जोंजों बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। लोगोसे बेयाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि बिथाङा बाहागो लागोन। बिनि उननि हाबाफारि जोङो मोनसे 1 रिंगायाव गेवलां मेल मोनसे जोङो लादों। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंहा मानगोनां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। जोंहा जर'खा आलासि महरै बे हाबाफारियाव जोंहा गोबां आलासिफोर दङ। बिनि गेजेराव जोंनि गेवलां मेलखौ बेखेवनो थाखाय BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। जोंहा स्पेसियेल आलासि जोंनिनो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां CEM मिहिनेश्वर बसुमतारी मानगोनां बिथाङाबो थागोन। बिनि अनगायैबो आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि आरो डक्टर रनज पेगु आसामनि मन्थ्रि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि जोंनो खोथा होदों। जों खोब आसा थिदों जे एबारनि जि गायसन सान, बे गायसन साना सानसेनि हाबाफारिजों 18 जुलाइ खालि गाजा गोमजायै जालांगोन। इतिमध्य जोङो जोंनिफ्राय जोंनि जि साखाफारा जानांगौ बे हाबाफारिखौ जोङो फ्राय मावजोब्बाय।